15 August 15 August जों जोंनि Independence Day जों celebrate खालामनो बागै बरम रुना बागै जोंनि जे हाक्टरनो यक्षमारनाय रंनि बागै जों बरनो मुइतु खायो ताई आबो हायके न जोंनि रायदानो जे जों रेलि आसिक बसर जों रायले फैनाय दाबो 77 Independence Day जों celebrate खालाय दंलायो आबनि बागै जों जत्तो फाइनेल दालेखा हामबाय दिनै ककब्रक मिडिया फोराम नेंगै जों दिनै अरो जोंनि फ्लैग होइस्ट खालायने आबनि बागै जत्तो बेलेखा हामबाय फाइ मानजा थांनो बागै ताई आं कयनाय जोंनि ककब्रक मिडिया फोराम नेंगै प्रेसिडेंट सुंदर डक्टर फाइजाक ताई जोंनि मेम्बार ताई जत्तो फाइ दंनाय बाथ्राखौ हामबाय कयनाय जोंनि प्रेसिडेंट सारनो बसनाव फायै दिनैनि अ फ्लैग न जोंनि बागै होइस्ट खाय जों जोंनि भारत हादरनो हायनो सन्मान लाय दिनैनि सानो जों पालन आं कयनाय जोंनि प्रेसिडेंट सारनो बसनाव फायनाय After flag hosting, you're going to must thank everyone. Ready? Help ready? जों जत याबो खरलायनाय खलक जाखांखेनो दा याबोनि यागुलो जों साबधान जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे गाहे तब जय गाथा जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे विश्राम विश्राम Montang sok pelijak tai abang kan tini sini flag hosting ba flag disalaikan sen Kokbrok media forum nengai angkai abang logo tabok sen sisa sini tini objective tam ni bagai orang pajak apa tam ni bagai sen orang flag disalahkan abang orang sen sisa kanai nene tai sisa kok thai sen kanai nene sini presiden ni kok thai sini Kokbrok media forum nengai kani bawa sen saikan hambai joto hani lukurokno punyano khaka hamya faro ani sakbai thangni tai ang Kokbrok media forum ni president ungmani bisingtei chini tiprasarok ni puila je motha khajakmani Kokbrok media forum o forum bisibrum palaima hai taklai je 12 thakor yokmani fil sini sal palai tongo o salo jeng wati panti hiawoi chini bosong ruk bana ti salaimani obo kaisa 1947 bisini simi siangjagi phaimani 12 thaktor yokmani sal o sal no jekuno organization jekuno nok jekuno borok palai mano obo saklaijak o 12 thaktor yokfurni simino jehetu जों यगमानि साल पालायो जतन जायजानगो बा केबो क्वार्टारो केबो जानजा ताक्लाय तो हरगर तिरंगा हनैय नक ब्रुम ब्रुम से पालाय दिनि साजाक अ कगनो मुइतुनारगनो खाव किच्छाबो मिथिगमा करै जों खापां सराङो 12 थाक्टरनि जे यगमानि सालनो मुइतु गोनां खायति सानानि बागै जेहेतु 12 थाक्टरनि लाल केल्लाओ केन्द्रीय सरकारनि बखाक्ति मन्त्री बख्रकनि बखाक्ति पालाय जागि तंगो लाल केल्ला हंकांकै 12 थाक्टरनि कायसा सिनिजाक जागा ओ जागाओ 12 थाक्टर यगमानि साल पालाय जागि तंगो
abo hai khaino nini constitution ni parliament nini kabangma bidan sabha nini council joto organization palai tongo o kogno wan subino bharat hator yogmani salno muito gonang khlaiti sana bagai जों ककबरक मीडिया फोराम मीडिया नि सामुं तांमोनि कारिबो भारत हातरनो हामजागो भारत हानि काहामनि सामुं तांगो भारत हानो सेलुट दो तिनिति सालो जे गोबांमा बरकनि लांमा याफरमानि यागोलो जों अ यगमुं सालो मानखा आबगिनो तिनि मोन्टां हाइ काइसा बरकनि खासुक जागा खाओ हाबजाक जागा अरो सियारि बाइ कोफलुं ताइ नायथबनो खबाइ कोफलुं गाय तिनि जे सोनामनाय जे नायकलनाय बरकनि पारमिशन सानै जों तिनि बरनि गसिमुं बायनो अर भारत हातरनि बाना तिसालाइखा नांमासुक बरमनि बिसिंतै जे सुकसाक तामनि हिनबा जों अ भारत हाकतर तंगो भारत हाकतर तंगनानि बागै ताबुक सुकजाक जां खामु एबा सुकजाकया खाओ मिथिगो तुमुनो ओ जरा काइसा 1947 नि सिगां 200 इयार्स 200 बिसि रमैनाय फातार हानि बरक फातार राष्ट्रनि बरक फाइनाय भारत हानो शासन खाइ दंफाइमानि अ शासन खाइ दंफाइफ्रु पुइला अ हानि बोसारक भारत हानि बोसारक खरांथि सोना रोंया थोंजाक मानिनो सिया सातकजाक मानिनो सिया सेप्लायजाक मानिनो सिया दंमानि फियाबा दिनी आनि नगो मैतों काइखा हंकाइबो आरो निनि मैकितों जाया राबार काइखेसे हामनाय हिनि जागा सेकजाक्का दिनी ची भारत हानि बोसारक आ जरावो जे जागावो पुखिरि खुरैनाय आ सिसाव हनि मानि आ जागाव इहि और आ चाया और उनको सिसानाय तामसानाय अन्य बिजनेस सिसानाय हिनि हा सेकजागै रैया हंकाका बुइ बोथार जागै लागा जागा सेगिनाय काइजाखा चिनि भारत हातरनि गोबांबा जागा रगो आबाके फौजी रग थेपावै दिनि इंग्रेज रग जेबाबो शासन खालायका आबो सातकजाक सेप्लायजाक चिनि बागै कसम अध्याय अ साल रगनो ताङै जानाय साधारणत मुचि मेथरनि सिमि सेङै गोबांमा चिनि फ्रीडम फाइटार रग दाबुक चिनि बागै फ्रीडम फाइटार आ जरा काइसा तां जानाय बर रगनो लुकुरक बरक सिसाखा बरक साइमानका जों थोंजागै दंखा जों सातकजागै दंखा जों अबनि यगनो नांनाय पुइला सारागिया जे बर कक्साव बन बोथारजाक पाइखा किन्तु हाइपानो बोथारजाकपानो इहि जों थोंजागै दंखो यगनोसो नांनाय अ कगनो पुइतु तैलायै साधारण गरिब गामि परिवार ताङै याखेसा थापा हरचंया बरकनि सिमि सेङै जाहाजो सामुं खायनाय नेभि आबनि परे पुलिसो सामुं खायनाय बंनि इंग्रेजबो भारतनि बरक चाकरि मानखा बरकबो खा खेगैनाय 1942 आ जरावनो भारत छाड़ो आंदोलन जों सालकिया सेगं नुग्लायखा 9 अगस्त भारत छाड़ो आंदोलन माने एतो बखा नो जे समायतांखा नरक आनो बुद्धि नरक आनो बोथारदि नरक आनि बरनो सातकदि किन्तु नरक भारत याकारदि अ खरांनो सानानि साहस महात्मा गांधीनि खुक्ति कक्का ताइ आ ककबानि जतनो थानचा नैनाय इंगैनाय कचांतिबो जों सानाय कयलैबो सानाय केबो चरमपन्थीखा केबो नरमपन्थीखा केबो सिलाय नाखा केबो आन्दोलन खालायखा अमाय खायनाय ओ भारत हानो मोथांना सिनांनाय बुनि तलाव तनै बुइनो कचै तंनानि जाया अबो आनि हाव कथां तंनानि बागै आनि हाव सादिन खरकतिसै तंनानि नांनाय आं आनि हाव तंततिनो बुइबाय ओइ थनै साजागै खरक बमै तंनानि बागै आबनो सादिनता हिया जे सादिनता हनि हिमानि नंखा आनि हाव आं खरकतिसै तंनानि नांनाय आनि हाव आं तांसानानि अधिकार नांनाय आनि हाव आं जे तमक कन्स्टिट्यूशन आफ्रो सामजागिया खोपानो आनि नकनि राया दङ नखुनि राया दङ कास्टमारि ल दङ आनि कामिओ जेतैखे तंखांके आनि कामिनि बरनि काहामङो आ काहामनो तंनानि थांकानि बादा मानो सातक जागो आम हाइरकनि यगनि नांनाय नै सोमाय तांलायखा अब 200 बछरनि कक सराबसा साबाय कनानि कगया आब हाइ हिरिनो जों तिनि आजाद हिन्द बाहिनी हिरग नेताजी संनो मानखा राजबिहारी बसु निनि सरोजिनी नायडू बोरै चला जत बासा बाइखा एमन कि 1870 हाइ बछरग सुरुनो महाविद्रोह रग चिनि जे जानसिगी रानी दिनै बोरै रगनो बाहायनो जों फ्रीडम फाइटार मानखा बरनो जों मुइतो खलायो बरनि लांमा कथार ओंलांखा बरक अ हानो थैमानि या गलो फानो यगनानि इमां नुगै जे जबा फुनुगै क्लांखा पाइथाक जरा कलक मारं मुइ यग यासाक जे जबा खलायनाय पाइथाक जरा निनि खुदिराम बसु हुन्दी सुरसेन हुन्दी राइटारनि सिमि सेङै सिंगारनि सिमि सेङैनाय अफिसारनि सिमि सेङैनाय जे तंनाय आफ्रोनि राजनीति नेता रक बा जे बुद्धिजीवी बरक रक बासावैनाय यस सालसा यगै थांना खारि थांनानि बागै बाद्द मांखा 1947 नि 15 अगस्त तिनितै साल आबगिनो तिनितै साल चिनि बै मुइतु खलायनानि साल जे कथार लांमार लायनाय रगनो जों बरनो तिनि सेलुट दो ककबरक मीडिया फोराम हायु हाकतरबाय बाक्सानो
তাই বরক হাই খা गोथां खा गोथार बरक जेफ्रो सातक जागि दङ जेफ्रो सेफ्ला जागि दङ आफ्रु बरकनि अ लामा फुनुग्लांबानि न फुनुगै जों सिसाना नांनाय हास्तेनि क किसा सावानो चीन त्रिपुरा हास्तेओ 12 थागतर यक्खा 1947 नि 15 आगस्ट नि सालो आबो हाइखाइनो ताइ 2 बছর 1949 बिसिनि 15 अक्टोबर चिनि त्रिपुरा हा राजा बाय शासन खाइजाक स्वाधीन राष्ट्र तंमानि महाराजा रकनि जरा सुगिया सानै थै थांमानि बागै चिनि राजा रक शासन खाइजा सुगिया बागै महाराजा वीर विक्रम गोथां तंफुरबो 12 थागतर बाय थांनानि बागै किसा वान सोगलांमानो कांचन प्रभा देवी बो आबनो मार्जार एग्रीमेंट खालाय कलांखा 12 थागतर न चिनि बागै काहाम हामिया नायनाय हाइ हिनियाय जोंनो जागारक बोरै कलांखा महाराजा वीर विक्रम फियाबा बेलायखे खायक मानि कक 12 थागतर सोनामजाक मानि कन्स्टिट्यूशन सोनामजाक मानि चिनि जे यक मुं सालपालाय मानि नासिक मुं नंखा 12 थानि डेभलपमेंट 12 थानो जों यक जाक भारत जेहेतु जोंरो खरकति साइ थांनानि मासाया अंगिया तंनानि चिनि आजि मुं तंनानि हिनियाय साइ कलांजाक फानो जों आबो बाय बंचि तङै तङो चिनि हानि बरक ताबो माइ मासाया वातै जरा अंका सामुं थांमानिया लामा हामिया बुफां सयजानाय बुफां फिलिमानिया बलंग थाङैनाय हुगो थांमानिया चिनि बरक तांमानि जरावा ताङै मासाया अगलाला थुइ मा तंखौ बरक न बाहायके चारनाय बरनो बाहायके मथांनाय भारत सरकार न सिमि दायित्व रहि समा बाय इंया हास्तेओ जों गणतन्त्र लामातै रमा बाय इंया जतनो चाइतो मुंनांनाय तिरेति यक मानि साला आबसे वान सकथाय जों तिनि बनो साव बनो होनो इंया ओइ जे सानाय रकबो साजानाय रकबो खायनो नांनाय जे साया रकबो चाइतो नांनाय जतनो थानसाखाय बाक्साखाय केबो अगला केबो मासे आङै थैया आंनातै केबो स्वाधीनता नि रस जों जे यक जाखनै साथेनिओ केबो थोंजागै दा तंथुं अबसोंनानि नांनाय जों आफ्रोनो सय सय अ यक मुंनि बथाय काहाम माननाय जेफ्रो बयबै सातक जागिया सेप्ला जागिया निजेनि बिसिङाव वालाय सुग्लाय केरै खाकचांमा गोनां कफ्लंनाय आफ्रोनो जों सय सय यक जाक भारत हानि बसा ओनिबो खाथादोंनाय सय बुमुल सय कगमां सय बुमां माननाय तिनि ताइ गोबां कक सालिया ककबरक मिडिया फराम आयोग लकथुं ताइ चिनि जे ककबरक मिडिया फराम भारत हानि रायजानो रोगै जेहेतु फोर्थ पिलार जों मिडिया रक तेबो सामुं काहाम तांनानि हनै समाय ताङो कग्रुओ ताइ तेबो तांमानो हनै कगनारगै अर खलबका आनि कगनारमुं जतना हामबाय।